जोंहा आलासि जानो दङ आलासि जानायदों ना बाबाया नै आलासि जायोसो बाबा आबैमोन थांसैना जा आबैमोन थांनादों ना बाबा नै खाथिनो आरो खाथिया नालाय गाखोलायनाय लोगोफोर जोंहा बेरायनो थांनो नागिरदों आजा आरो आंनि हिन्जाव अखा हाबायना बिदिनो आबैमोननाव अखा जादों मानो गाबखो नै मामा सासे मानो गाबखो मामा जों थाया थाबायानोहाय बादों फैदो नुवाखै बैयाव दं गाद' मुलि जाफैबाय मगा मगि आयु नै मुलि जागासिनो मगा मगि मावजिया आराम खामफ्लायाव बेबो